बोसोर बारनोसै बारबायखौनो हमना लादो गोसोनायबो दङ ना गैया नङा सासे दंमोन दा मा जायो दिनै गाबोननि जुगाव नालाय बयबो माने साख्रि नांगौ साख्रि गैयाबा हिनजाव हरा दा जोंबो मालाय बड'लेण्ड नागिर नागिर आन्दलन खामै खामै साख्रि मावनोनो गोसो गैला जोंहा समस्या बे दा फरायनोबो गोसो गैला सानफ्रोमबो आन्दलन गामि गामि लेक्सार होथिंबाय थानांगौ मानसि रायजोफोरखौ बुजायनांगौ अनेक बेबायदि समस्या दा बैखौ लानानैसो बे मेथाइया आंनि दे माने आं सानदोंमोन माने बड'लेण्डफोर जायोब्ला फिसाबाबो साख्रि मावनोसै हिनजाव लाथारनोसै आरो जायाबा थगाय थसिबाबो माने लाबोथारनोसै आरो समस्याया बेयो दे बेयाव गुबुन बेलेग साननाङा दे बयबो थिगानो दं ना ঠিক আছে बड'लेण्ड मोनहांहां सोरबाय हांहां आयौ सोरबाय हांहां आखाइखौ Thank you. बुजिदों दाना रायजोफोरा बुजिदों दा सुक्ति जायोब्ला एकदम फिसाबाबो मावथारसै आरो माबा मोनसेबाबो बड'लेण्ड मोनबाथ' गुफुर गावनाखौनो लागोन बिदि सानदोंमोन
बड'लेण्डआव एसे मोजां साख्रिफोर मोनगोन सानदोंमोन नालाय गुफुर गावदाखौ लागोन सानदोंमोन दानि जुगाव मानो होनब्ला सिख्लाफोर हाबा खालामनांगौबा साख्रि गोनांसो बिराद गुफुर गावदां मोनो माने दा कन्डिशना बेबायदि आरो